खुलुमबाय जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। चिरांनि काजोलगावआव इन्टार क्लाब स्पर्ट्स मीट 2022 आरो 2023 बादायलायनाया जागायजेनबाय। मख'नाय बादिब्ला चिरांनि काजोलगावआव जानाय इन्टार क्लाब स्पर्ट्स मीट 2022 आरो 2023 बादायलायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय एफिलिएटेड अर्थात 18टा क्लाबनि गेलेगिरिफोरखौ बाहागो लानो थाखाय लिंहरनाय जादों। बेहाय मोनब्रै डिसिप्लिनखौ लानानै दिनै खालामनाय जादों, जेरै एथलेटिक्स, बक्सिं, भलिबल आरो काबादि। गोबां नाजाथाबनाय आरो सुबुंफोरनि हास्थायनाय बादियै गोनां मेचखौ देरहानो हादों आर्जेन्टिना हानजाया। वर्ल्ड कापनि गिबि मेचखौ जेननांनायनि उनाव आर्जेन्टिनाया नैथि मेचआव गोख्रों गेलेनानै दिन्थिदों। केप्टेन लियनेल मेसिनि सोमोनांथावै गल होनायजों आर्जेन्टिनाया 2 गलाव फेजेनदों मेक्सिक' हानजाखौ। बे खेबाव हाथियार दैग्राफोरा टार्गेट खालामदों ब्राजिलनि फरायसालिखौ। हरखाब हाथियार दैग्राफोरनि गाग्लोबनाय जाथायाव 3 सुबुंफोरनि जिउ खहा। जाथायाव जोखोम जाबावदों 11 सुबुंफोर। बे जाथाया नुजाथिदों खोला ब्राजिल सहरनि गंनै फरायसालियाव नुजाथिदों। सुलुङा फोरमायदों 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोना हरखाब हाथियारजों गंनै फरायसालियाव गुलि गावग्लुंदों। बे जाथायावनो 3 सुबुंफोरा जिउ खहा जायो आरो माखासेया जोखोम जादों। फारसेथिं जाथायनि दायनिगिरि एबा गुलि गावग्रा लाइमोनखौ रैखाथि हानजाया हमनो हाबाय होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।